13 चिरांनि जोंहा प्राइमारि आरो बुथजों मिटिं जिरायदों आरो आं गुबुन गुबुन जायगायाव पाब्लिक मिटिं खालामनायजों लोगोसे प्राइमारि आरो बुथजों मिटिं जिरायदों। जानुवारि मासनिफ्रायनो इलेक्सनखौ लानानै जों माखासे प्रसेस स्टार्ट खालामदोंमोन आरो दिनै गासैबो 40 समष्टिनि गोबां समष्टियाव आङो प्राइमारि बुथजोंबो समान समान रायलायबाय थादों आरो बेवहाय नुनो मोनदों ओरैबायदि मोनसे समष्टि जोंहा गैया जेराव 7,000निख्रुइ माने बांसिन खम भट दङ। जेरावबो 7,000निख्रुइ बांसिन भट दङ। थारमाने 21,000 भटआ 40 समष्टियाव जोंहा दङ। दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो मासिखौ मोनगोन आरो हारसिंनो सरकार दानो हागोन। बेवहाय रावबो बेबायदि खामानि मावाखै। जोङो 5 बोसोराव खामानि मावदों। सोरबा सा खोथाफोरखौ बुंदों। दा बे हिसाबै जिहेथु जों खामानि मावदों, रायजो राजाजों जों दङ, दुखु खैफोद आफोद जेरावबो जों गसंदों। दा नंखायनो रायजोफ्राबो जोंजों दंफायो आरो जों बे खोथाखौ स्पस्ट बुंनो नागिरो जे नैबे बिसायख'थिया इउपिपिएलनि थाखाय वान अफ दि बेस्ट बिसायख'थि आरो बेवहाय जोङो गोबां मानसि लानानै देरहासार जागोन आरो सरकार दागोन। सुस्मिता देबआ 6 सिडुलनि बागै जेबो बाथ्रा मिथिया, गोदानै फैदों। दा माबा मोनसे बिनि वार्कारफ्रा बुंदों, बेखौनो बिथाङा बुंदों। दा बेवहाय बिथांमोननि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ, बेयो कारेक्ट नङा। जायफोर बेवहाय खामानि मावदों, बेवहाय रायजो खुंदों एबा थांनानै दङ बिसोरसो मिथिगौ। खुनु रोखोमनि हिंसाखौ जोङो सापर्ट होआ आरो बेबायदि हिंसा जाहाथे जेरावबो जाया आं बेखौनो खावलायो।